हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबायखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय जखानि फट' खेबनो लेंहरदोंनो थांनायनोसै आरो नायलांबाय थादो। बिसोरबो थांगोन आरो ओइ नानि नानि नाहरलाय रे नै मावहैग्राफ्रा जा गरम आजां सान्दुंआनो नायनो हाया नै गोथां नुलायखायो। ओरै हौवाफोर थांग्रोबाय। बे रज'खोन्दाखासो पुलिसाव थांजोब्बाय मालाय मावखोबो आरो जोङो सान्दुं गोसायावनो मा जालाबायनो औ ओरै खेवहरदो जोंखौ खेवहरलाय नानि खेवहरलाय मानो हाय नुदो हाय ओरै खेवहरदो जा मोजांखा खेला खालामदोंनो जाबाय बेबायदि आरोना सान्दुंआ ओरै फैगासिनो मानसिया साथासो हमबाय सान्दुंआनो नायनानै आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामलांदो लोगोफोर। जों दा न'आव थांनो फैबाय आरोना लोगोफोर।